मोजां मोननाया मोनबो दाबि खालामा। जाय साननिफ्राय आं नोंखौ मोजां मोनजेननो हमदोंमोन, बै साननिफ्रायनो दासिम आं नोंखौ मोजां मोनगासिनो दं। एसेबो खम जायाखै, नाथाय बेखौसो आं बुंनो हाया। बबे समसिम आं नोंखौ मोजां मोनबाय थानो हागोन। फालांगिरिफोरा गोबां दाबा दाबि खालामो। बिसोर बेसेन होनानै बेसेन मोनफिननो लुबैयो। हाथाय गलायाव होंगो दोंगो खालामग्रा मानसिफोराबो मुवा बेसाद बायलाय फानलाय खालामो। मुवा बेसादनि बेसेनखौ लानानैनो दावराव दावसि, मोनसा मोनसि नायनो हायो। बेसेननि बादिलायनाय आरो बोराबलायनाय दं बिसोरनाव। मुलुगाव गोबां मुगानिफ्रायनो होनाय आरो लानाय, सोलाय सोल', लाखोमालायनाय बेफोर जाबोबाय थादों। जाथि खुरमाफोरनि थांलाय फैलाय, आलासि जानाय, लोगोजों लोगो मुवा बेसादनि होथ'लायनाय, लाखोमालायनाय बेफोर जेखियानो जाया। नाथाय मोजां मोननाया मोनबो दाबि खालामा। नोंसो एसेबो मिथियाखै, साननोबो हायाखै, आरो फोथायनायाबो जानो हागौ नोंहा नंगौहां नंखायहां। नाथाय गोबाव जाबाय आं नोंखौ मोजां मोननाया। ओरैबादि मोजां मोनो जेन बेखौ होनोल' हायो, लानो हाया। थारैनो आं बेखौनो फोथायमारबाय। मोजां मोननायखौ होनो हागौ, लानो हाया। बबेखानि दासिम आं नोंनिफ्राय मोनबो दाबि खालामफेराखै।